मानो दुखु मोनदों होनब्ला एक्ट्रेसफोरजों गोजोननाय लानो मोनबाय थादोंमोन दा फाइनाल जोबबाय लोगो लोगो एक्ट्रेसफोरखौबो नुनो थानसै आरोना मानो होनब्ला जोङो मादै गेमस्रिबो फैदोंमोन बेनि सिगाङाव गाबनाय जादोंमोन मादै गेमस्रिया मा बुंनो सानोथाय बिदिब्ला बियसफोरनावसो सोंहरनाङासै मा बुंनो सानो बियस ना मा होनोमोनलाय बियसफोर मा बुंनो सानो सबसे बाथ्राया बेनो जाबाय लोगोफोर बिनानाव प्रेसमिताजों ओरैबायदि सुबिदायै आं हेन्डसेक लानो मोन्दों अब्ला दादानाव सोंहैनायसै आङो फंनैसो खुलुमबाय गिबियावनो आंनि जुलियासखौ बयबो मिथिखायो जुलियास होनब्ला मिथिया आलु होनब्ला बयबो मिथियो आरोना आलु होनबाथाय अल दुनिया मिथिजोब्बाय जोंनि दिनै फिल्ड फोसाबनायखौ आङो देखायलांगासिनो दङ फिल्डफ्राखौ जोङो मैया खेला बायनाय लोगो लोगो दिनै जोङो फोसाबबाय मानो होनब्ला जोङो मोसौ खानो मोनले बे फिल्डआवहाय बे फिल्डआव मोसौ खायोब्ला जोङो उनाव लेथ्रा जागोन आरो माबा मोनसे जोङो बेफोरबायदिनो लेथ्राखौ जोङो नायनो बायो ना लेथ्रा मोसौ खि खियो आरो बेबायदिनो दाउ खि खियो मा बुंनो सानो होनब्ला दादाया मा बुंनो सानो दादायालाय प्रेसमिताजों हेन्डसेक लानायखौहाय बेखौनो बुंदेरनो सानो आंबो आलुनि जानानै दिनै आलुआ फोरमायदों गोबां मानसिफोरनोहाय नैबे जेनाखि क्लाबनि मानसिफोरनो सबसे बिथाङा गोजोननायखौ लानो मोन्दों जाहैबाय बिनानाव प्रेसमिताजोंहाय दा नोङो एसे साबायखर बावहरदोब्रा जुदि नोंनि गोसोआ गोजोनदोंब्ला मोजां एसे थाबावला आराम जागौमोन आरोना नायबावनोहाय ओमफ्राय दिनै खेला जोबनानै जोंहा गोबां खामानिफोरखौ मावलांबाय ओमफ्राय दा आलुजों मोनसे ब्लग भिडिअ लाफिननायसैलाय खेला जोबनानै दिनै आलुआ माबायदि मोनखो एसे खोन्थाना हरदो दे लोगोफोर मोजां मोनदों ओमफ्राय बेबायदि आइलेण्डआव जोङो लाबोफेराखैमोन जोंनि फाथाबारि साजररां क्लाबाव बेबायदि लाबोनाय जायाखैमोन अके जोङो बोसोरफ्रोमबो लाबोनो होनदोंमोन नामा दादामोनाथ' देग्लाय बेसेबां थांखो जोङो टटेल माबे खरसाया खरसाया खरसायाथ' माने फार्स्ट टाइम जोङो फिल्ड फोसाबनाय नालाय गोबां खरसा थांबाय ओमफ्राय जोंथ' माबा मोनसे लाबनि थाखाय प्रफिटनि थाखाय जों खेलाखौ होखायाखै माने जों गामि ओनसोला मिथिजानांगौ नैबेनि थाखाय जोङो होबाय आरोखि आरो दानि जेनाखि उन्दैफोरा जेन' बेफोर खेलाखौ नुनानै माबा मोनसे स्किल्सफोरखौहाय सोलोंनो हानाय बायदि नैबेखौ लोब्बा लाखिनायजों नैबे खेलाखौ होदोंमोन आरोखि ओमफ्राय दा नोङो माबायदि मोनखो एसे दुखु दंना रंजानाय दङ खेला जोबनायनि उनाव एसे खोन्थाहरदो दे मानो होनब्ला जों खेलाखौ नायबावगौमोन एसे दुखु मोननायाबो थाबाय आरोना एसे मोजां ने एसे मोजां दा गोबां मानसिफ्रा नोंखौ आलु ओरैबायदि फेमास जाबाय नोङो नैबे फुटबलनि थ्रुयैहाय गेमस्रिजों फैबाय गेमस्रिजोंबो नोङो गाबलायनाय जाबाय गोजोननाय लानो मोनैनि मैया प्रेसमिता फैबाय फाइनालावहाय प्रेसमिताजोंबो नोङो फाइनालि माने नोङो जेरै बुंदों ओरैनो हेन्डसेकखौ लानो मोनबाय दा नोंनि साननाया माबायदि मोनदों ओरैनो खोन्थाना हरदो मोजां मोनदों दा जोङो फिल्डआ गाबोनहाय एसे फोसाबबावनांगौ दं होनना खोनानो मोनदों अब्ला दादाया मा बुंनाय नामा जों सेंग्राफ्राथ' फैनांनायले दिनै जाखिनि माखासे बथल प्लास्टिक गारनायफोरखौ साफा खालामजोबखाबाय होमब्लाबो आं नोंनाव मोननैसो सोंबावनो सानदों दादा सों दे बोरमा बेदर जानाया एसे खोमोन दङमोनलै दादा बेखौ मा बुंनो सानो नोङो बेफोरखौ दा बुंसैलै हरनि बोथोर बोरैथो माथो होनबावनाय हराव संबाय जाबाय बेफोरखौ सोंलेरा ओमफ्राय दे नोङो माबा मोनसे सोंबावनो गोसो नामा बुं दे बेनो आंनि सोंनाया जाय मैया मोसानानै जोङो देखायलांबाय बेखौबो हामबाय होयो मा नामलाय बेनो एसे बुंनानै हरदो प्रेसमिता बसुमतारी दाखालि मोसानाय थांनाय बिथांखौबो हामबाय होयो दा नोङो मैया फाइनालाव जेनाखि प्रेसमिताजों हेन्डसेक लानो होननानै नोङो नेनानै दंमोन नोङो हेन्डसेक लानो मोननानै गोसोखौ माबायदि मोनदों एसे खोन्थाहरदो मोजां मोनदों मा बुंनो सानो नोङो दा प्रेसमिता एक्ट्रेसखौहाय मा बुंबावनांगौ जोंनि नोङो बुंना हरदो माबायदि मोजां मोनदों नोंखौबो सानो नामा आं बायदिजों आलुजोंहाय मोनसे हेन्डसेक लानो मोननानै आलुआ बुहुत गोजोननाय मोनदों नामा नों गोसोआवहाय गोजोननाय मोनदोंना अब्ला जोङो फिल्डफ्राव एसे गिदिंबावनोसै नामा दादा खामानिफोरखौ एसे देखायलाबायबावनोसै फिल्डफ्रावहाय एसे दा नोङो रायज्लायदो ओरै दैनानै नोङो एसे रायज्लायलाबाय थां फानिनो दे बेफोरनो जोंनि फिल्डफ्रा जोङो साफा जाजोब्बाय जोङो हनै मोसौ खाबावदों मोसौखौ जोङो खानांगौना खानांलामोन दादा एसे बुंना हरसाय आंनि हिसाबावथ' मोसौखौ खानो मोनले जोङो फिल्डखौ एवनांगौसै ना एवनांथ'आ फिल्डखौथ' एवनांगौ होननानै खोनानो मोनबाय बेफोरनो जों खामानिफ्रा गोबां खामानि दङ बेफोरखौ जोङो समबार गाबोनहाय मावबावगोन साफा सानै सियारा खयथा
बानायले ओरै